माबा बुंखो दा डक्टरा? आं बेखौसो सिन्थागासिनो र'। माथो दाबो मोनफैलाबो, एसेबां गोबाव जाथारबाय। ना लामायावसो खर' गिदिंना दङ। फनखौनो खेबसे खालामनि र'। नोंसोर सफैबाय, नोंसोरखौनो सानबाय दङमोन आङो। बिबारि, गुड निउज। मा गुड निउसहाय? ओमफ्राय मा जादोंनो? मोस्रोमनिया मा जादोंनो? बिबारि, जोंफोर आयं जासिगोन। मा? जोंफोर आयं जासिगोन माने? माने मोस्रोमा प्रेगनेन्ट। मा? मोस्रोमा प्रेगनेन्ट? ओमफ्राय जोङो माथो आयं जामारसिगोनलै लाइमोनाबो। ओमफ्राय बिफानोलाय खबर होदोंना होआखै न'आव? खबरखौनो होथ'आखै र' रावनोबो। ओहो। ओमफ्राय जों थांनानै खर'आथ' गिदिंहैयाखैमोन? गिदिंदोंमोन एसे, ओमफ्राय दा गिदिंथ'आखै आब'। होमबा जोंफोर बिमायं जामारसिगोन आरोना? औ। आब', आं नेर्सोननो खिन्थाहैनि र'। दे खिन्था। खर'आ गिदिंथ'आखैबा? ओहो, दा गिदिंथ'आखै र'। बे साननैसो आङो बारा ओरै जेबो जानो हायाखैना, आरो गोबाबायबो दङ। माने एसे दुरबल जादों आरोना, ओमफ्राय मोजां बुस्थु जानो होदों आंखौ। दा मोनायाव लकेल दाउ जानांगोन र'। जागोन दे आब' लाबो। दे होमबा आङो खिन्थाहैनि र'। दे थां खिन्थायै थां। आंहा हाबायानो जानो हायाखै, नै बिमायंआनो जासिगोन। नंगौबोथ' आरो, नोंहाबो हाबा जादो। नोंहालाय मागोआव थांगोन, बैसागोआव थांगोन होननानै दाबो थांनो रोंला। थांदो। नंगौ र' नंनायालाय, दा बैसागोआव थांनाय जाथ'नाय नंलालै आब'। दे आंहाबो दख'ना गानस्लायहैनोसै। थां आब' थां। आङो बिमायं जामारसिगोन, आयु। जियानो जाया मानो आंहा जोबोद खुसि मोनथारदों, आंहा बिमायं जानो मोनसिगोन। आंहा आयं फिसाजों दोखो गेलेगोन। माबायदि जागोनबा? बिमानि लागोन ना बिफानिसो लागोनबा मोखांखौ? ना आंनिसो लायो? आयु बेसेबा एक्साइटेडखा आङो। जोंसानोबो खिन्थाहरनांगोन र' आं बिमायं जासिगोन होननानै। ओमफ्राय गावगायाबो मानसिया एसे दुरबल जामारदों, गोबाबाय दङ आरो खर' गिदिंबाय दङ, बिदिनो मोजाङै जानो हायाखैना। भिटामिन गोनां बुस्थु दौनांसिगोन बिनो। टिल्लुआबो बिमाय जासिगोन। टिल्लु, मोनसे मोजां खौरां। मोजां खौरां? मा मोजां खौरां आब'? टिल्लु, नोङो बिमाय जासिगोन। मा? आं बिमाय जासिगोन? औ टिल्लु, औ। होमबा बिमाय जामारसिगोनबा, होमबा नोङो बिमायं। मोनाबोखौदो नोंखौदो आयं होनना गाबज्रिसिगोन। नोंसोरो बुरैबाय। औ, बुरैनायालाय एसे बुरैबाय। बिमायंआनो जासिगोन, मानो बुरैया जानो देनाय। बा, जोबोद मोजां खौरां माथो। माबा लायनि नामा, गल्ला? अ थां। गल्ला आरो माबा लाबो, बै फुथिया लारु ना मा होनो बेखौ लाबो। र' लायनि र' होमबा। थां लाय। टिल्लुआबो बा बिमाय जानो मोनसिगोनखाय जोबोद खुसिखा। आरोथ' नेर्सोन उन्दैफोरा खोनाबा खम खुसि जालायगोन बे। आंथ' ओरैबायदि खुसि दिनै, खुसियावनो मा खालामगोन मा खालामासो मोनलायलांबाय आङो। बिमायं जामारसिगोन आङो, आयु। गोरनायालाय मानो मानसोखो आंनिया? हेलौ सना, मा खालामदों? मा दासो? ओमफ्राय डक्टरनाव थांदों होननाया मा जाखो? मा जानाय होनना बुंदों? फैबायना फैयाखै नोङो? फैबाय। ओमफ्राय नोङो बिफा जासिगोन। मा? आं बिफा जासिगोन? माने नों प्रेगनेन्ट नामा सना? औ सना, आं प्रेगनेन्ट। नोङो ओरैनो बुंदों, थगायदों आंखौ। नङाहाय मा, आंलाय नोंखौलाय मानो थगायलाबायनो? आं प्रेगनेन्ट मार। नोङो बिफा जासिगोन, आं बिमा जासिगोन, आरो बिबारि आब'मोना बिमायं, आरो टिल्लुआ बिमाय, आरो सनियाया बिमानै। आयु आंनि सना, आं जोबोद खुसि सना, आं बिफा जामारसिगोन। औ, नों बिफा आरो आं बिमा। ओमफ्राय डक्टरा मा बुंनाय? खै मास जाखो होनना बुंखो? 1.5 मास जाबाय होनना बुंदों डक्टरा। ओमफ्राय आंनियादि खर' गिदिंबाय थानाया, ओमफ्राय गोबानाय जानाया प्रेगनेन्टनि थाखायसो जादोंनो। अ, बेनिखायनोथ' नोङो गोबाबाय थायो। ओमफ्राय दा मा गोबादोंना गोबाखै दिनै? गोबालाय नै दानिबाबो खेबसे गोबाखांबाय, ओमफ्राय खर' गिदिंनाया एसे हामबाय र'। ओमफ्राय ओंखाम जानो हादोंना हायाखै सना? ओंखामफोरखौ मोजाङै जा। ओंखामफोरखौ जानो हाया, गोबाबाय थायो, दुरबल जालांबाय आं।
बा सना नों न'आव फैदोना नों दुरबल जालांगोन दुरबल जाया आरो भिटामिन गोनां बुस्थु जागोनथ' नङा नोंखौ गोसोखांसोदों आं हारसिं थानो सुखुथाराखै हरावबो उन्दुलांथारा आं नोंखौनो गोसोखांबाय थायो नोंनि महरानो गोजाव फैबाय थायो थांगोनलै र' न'आव मा सप्तासेबो थानो मोना नामा आंलाय मोनाथ' आरो इसिबां सप्तासे मानि बेसेबा लांदांदां मोनदों आं नों गैयैखाय ओमफ्राय लाजियाबालाय आइमोननो खिन्था नोंनो खिन्थाहराखै मानो फन हरनानै आं एसे बोरैबा मोनो इस र' होमबा आं खिन्थागोन दे फन हरनानै आइया बिबै जासिगोन आरो सनियायाबो बिमानैबा खम मोजां मोनगोन बिसोर खोनानानै जोंहा बिबारि आब'मोनाथ' बेसेबा खुसिखा बिमायं जासिगोन होननानै खुसि जागोनथ' आरो मालाय आब'आ मालाय सिख्ला टाइमावनो बिमायं जासिगोन आब'खौबो हाबा जानो होदों माबार जानांगौमोन जानानै थेवब्लाबो थाथोंसै र' सना मोजाङै जोथोन लाखि दे सना नों ओंखामफोरखौनो जाथारा जादोंना जादे हायाबाबो एकदम मेगन मिसिबनानैबाबो जाथार नङाबा दुरबल जालांगोन देहाया जानो हायाहाय बोरैबा मोनथारो जानो हायाबाबो जाथार जोंनि गथ'नि थाखाय जागोन दे जागोन जानो हायाबाबो जानो नाजाथारगोन आं जाखांबानो गोबानो ओंखारो डक्टरा माथो बुंखो डक्टरालाय आरो माथो बुंबावनो बेफोरबायदि जाखायोनो माथो ओमफ्राय मालाफोर हामगोननो मास मोनथामसोनि उनाव हामगोन होनना बुंदों डक्टरा दे आइमोननोबो खिन्थाहर दे आं एसे बोरैबा मोनो बिसोरनो खिन्थानो जागोन दे होमबा लाखिथ' खिन्थाहरनि जानो आयु अखा हासोबाय औ जोंनिथिंजायबो हाबाय दे होमबा दोनथ'नो सना आं खिन्थाहरनि आइमोननो औ दे येस आं बिफा जासिगोन आयु आंनि फिसा आं बिफा जामारसिगोन आरो मोस्रोमा बिमा ओमफ्राय बिनानावनि न'आलाय अबेयावथ' माबा आं दाउखिफारानि ओमफ्राय नोंसोर सानैबो गोसोथोलायोबा आं मा बुंबावनो दा गोसोआव जि दङ बेखौनो बुंबानो जाबाय बिनानाव आं जेबो मिथियाहाय भारत दादानियाव सोंनाय मा भारत दादा सेंग्रा गोरलै रखमाबा लाजिनायसो मोनबायलै आं दालाय मा बुंबावनो सानैबो राजि दङबालाय माथो आरो बेसेबां दिनथ' बेफोरबायदि हाबा जायालासिनो थाबाय थानो जुलिखौ खालामना होनोसै रांखावरि आगैया जुदि राजि दङबालाय आंबो राजि बुंदो रांखावरि बिनानाव जागोन दे होमबालाय नों आंजों जुलि जामारगोन नोङो जुदि आंखौ हाबा खालामोबा आं नोंजों हाबा जागोन दे बाजै जेबो प्रब्लेम गैला दे माबारै जोंनि हाबाखौ खालामना होदो बाजै दे जागोन दे आंनिनो गोरोन्थि आं लाइमोनखौ मानो आंजों लांफानायमोन दा लाइमोननि नाम्बारखौ लानानै सानफ्रोमबो रायज्लायबाय थायो खोना आं एसेबो मोजां मोनाखै थानोनो बोरैबा मोनगासिनो बिसोरखौसो गोसोखांबाय थादों आंहा सयफ' अखायाबो मा मोनदों लाइमोन बायदि ससमेसनि नाम्बारखौ लादों बियो लाइमोन बायदि मानसिखौ मानो फसायदों बियो आं एसेबां समायना थाखानायनि उनावबो एसेबो ब्रेन गैया नामाय मेगना खाना नालाय बिनिया लोगोफोर अखा हाबाय माथो बेसेबा गोसायै हाबाय आरो जोंनिथिंजाय लाइनबो गैया दै भिडिअखौबो हगारनाय जाथाराखैमोन दिनै सानथाम सानब्रै जालायलांबाय दा आं दिनै हगारनो सानदोंमोन नाथाय लाइनबो फैयाखै आरो अखायाबो एसेबां गोसा हाखादों जोंनिथिंजाय भिडिअ हगारिनि जाहोना जाबाय लोगोफोर आं न'आव गैयामोन दे एसे खामानिनि थाखाय आङो बाहेरायाव थांदोंमोन आरो ना दिनै सानब्रैयानो जाबाय खोना ना लोगोफोर हगारिया नैहाय नै बेसेबा लोगोफोर बेसेबा साउन्डखा नोंथांमोननिथिंजाय अखा हादोंना हायाखै जोंनिथिंजाय माबा अखायानो अखा आरो लाइनबो गैया गाबोनबा आरो मा जाबावो सानब्रै सानथाम हगाराखै लोगोफोर आंलाय सानदोंमोन दिनै गोलावै बानायगोन होननानै नाथाय अखायानो गैला जाना होबाय ओमफ्राय लोगोफोर दे होमबा माथो खालामबावनो आरो नङा होमबा अखाया बेसेबा गोसा हाबायहाय नोंथांमोना जेबोखौनो बुजि मोननाय नङा जाव नायनाय लोगोफोर एसेबां गोसा हाखादों सानसेबो रेस्ट गैया दाखालिनिफ्रायनो हागासिनो दैबानासो जागोन नामायथाय दाबो हागालालै आंलाय सानदोंमोन हागागोन होननानै माबा बांद्रायसो फैबाय दंलै साला आथिं गोलावा सयथ'आ बुंबावनो लोगोफोर बे दैज्लां टाइमाव ना भिडिअ बानायनो एसे डिस्टार्ब जायोआनो दे फारसेथिंजाय ज्राव अखा फैबाय थायो आरो फारसेथिंजाय कारेन्टआनो गैया जाना थायो सोरनिथ' फन फैलायखैलै आनो रायज्लायबाबो जेबोखौनो बुजि मोननाय नङा
अ हेलौ मोस्रोम बाजै मा खालामदों मोस्रोम बाजै जेबो खोनाथाराखै अखाया जोंनिथिंजाय बेसेबा गोसा हागासिनो नोंसोरनिथिंजाय हायाखै नामा खोनाथाराखै जोंनिथिंजायबो अखा हादों दोन होमबालाय मोस्रोम बाजै दिनै रायज्लायला आङो गाबोन रायज्लायसिगोन अखा हासोदों खोनायाखै आं जेबो आरो आंना मबाइला दिनै चार्जबो गैया जागोन दे होमबा गाबोन रायज्लायसिगोन दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय अखा हानायनि थाखाय कारेन्ट गैयिनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे जुदि गाबोन जुदि कारेन्ट फैयोबा आरो जुदि अखा हायाबा मोजाङै बानायसिगोन आं भिडिअखौ अखाया नै दासो एसे सेमहांबाय नाथाय मा खालामबावनो लोगोफोर लाइनानो गैयाबा मानसि ओरैनो टेनसन जाखादों बेनि सायाव आरो बेसेबां अखा गोसा गोसा हाबाय थादों आरो फारसेथिंजाय मबाइल नायनोबो लाइनबो गैला भिडिअफोरखौनो नायनानै गोसोफोरखौ एसे मोजां खालामनो सानदोंमोन बेनिखायनो इनभार्टार बायना होदोंमोन आं नाथाय बाया खालि फैसा गैयाल' बुंबाय थायो बे आदाखौबो लाबोनो होयो आदायाबो लाबोआ खालि फैसा गैया थार जाना दङ बिदिल' बुंथारो